बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ लानानै थांगोन मेघालयानि फेमास वाटारफल पेपे फल्ससिम। माबादि बेवहाय आं थांनानै बे मिथिंगायारि समायना जायगायाव रंजाबोखो आरो माबादि एक्सपिरियेन्स मोनबोखो, आंजों लोगोसे नोंथांमोनाबो बे समायना जायगानि नुथायखौ बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो। Good morning from Jowai. Bro, serang may mataw chide. Hi guys. जोङो माने मैया सेरापुन्जिनिफ्राय हराव नाइट केम्पिं खालामबाय जवायाव। एसे लेट जाबाय जोंना सिखारनाया। जों माने मैया बाराद्राय हर जानासो मोनफैदोंना। आरो ओरैबादि सान्दुं होबाय थादो। टेन्टआ ओरैबादि गरम जाजोब्बाय। दा नोंथांमोननो बाहेरनि भिउखौ देखायनो ओरैबादि समायना नायबायल' था नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। थ' गाइस आङो सिखारबाय। नैयाव जोङो गासै टेन्ट मोनथाम लादो। जायगाया जोबोर मोजां। टेन्ट सिङाव एसे गरम मोनदों, बेनि उनाव बाहेरायाव ओंखारना एसे थान्दा मोनदों। वेदारा एसे थान्दाथार। हेइ गुड मर्निं। सिखारदो। गासैबो सिखारजोब्बायानो। ट्रेकिं खालामनो दंबावो आरो। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। नोंथांमोना जुदि गिबि ब्लगखौ नायना मोजां मोनोबा दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो। मैयानो जोङो सेरापुन्जिनिफ्राय फैनानै नै जुवायाव नाइट केम्पिं खालामबायदोंमोन जोङो। जों दा दोङो पेराडाइस एडभेन्सार केम्पिंआव। पेराडाइस एडभेन्सार केम्पिं बे जवाय बे माने जों जि जायगायाव थांगोन ना पेपे वाटारफल, बेनिफ्राय माने मोनसेल' लामा दं। बे माने बे केम्पिंथिंनो जाना थाङो माने। नोंथांमोन आङो भिउखौ मोजाङै देखायगोन केम्पासखौ। दा जों जेराव केम्पिं खालामदो जोबोर मोजांखा जायगाया। गड आंना माथोआ एसे थरायबाय। ओमफ्राय दा मेघालयनि वेदारखौथ' बुंनाङा, ओरैबादि मोजां थान्दा गुसु गुसु। जोंनि आसामनिसाय एसे बेलेग जायो बिसोरनि वेदारा। जोङो मैया माने सेरापुन्जिनिफ्राय रुट ब्रिज डाबल लेकार इयाव लागै थांदो। डाबल लेकार रुट ब्रिजसिम थांनाय फैनाय जोंहा 5 आवार्ससो लादो थाबायनायाव। ओरैबादि थाबायनांदो, आथिं साइथिं साजोबदो। जोंना मिल्कि बर'आ नै माने कटेजफोरा इफोरनो। जों माने इयाव कटेजाव मोनदिया थानो। ओमफ्राय नै टेन्टआव इयाव थादो जोङो। ओरैबादि समायना जायगाखा, नोंथांमोनाबो फैनानै इन्जय खालामफैनो हागोन। आरो ओरैबादि समायना बुंनाङा, नै सेरावनो दैमा मोनसे दोङो। बेखौ जुदि जोङो दा ट्रेकिं खालामनो थांबा नावदो बारनांगो दै। नावदो बारबाथाय 50 रुपिस लायो सासेयाव। बेनि उनाव टेन्टआव लादो जोंना 2000 गासैदो, मोनथाम टेन्टदो। कटेजाव थाबा बेसेबां लायोमोन दे? बे कटेज नङा, बे केबिनसो। केबिन न'? बे केबिनाव 900निबो दङ, 1500निबो दङ। नोंथांमोना इयाव फैनानै माने एसे बार्गेनिं खालामना लाबानो जाबाय। माने दामा भेरिएसन, नोंथांमोना रायलायनानै खमायनो हायो, बारायनो हायो। फोरथिंबो नै केम्पासआ जोबोर गिदिर। आरो जोङो नैयाव मैया नाइटआव जेब्ला थान्दा जादोंमोन अब्ला इयाव बनफायार बानायदो। बेफोरावबो सब बनफायार बानायनो थाखाय जायगा दंजोबो। दैसानि दैखौ नोंथांमोना नुनो मोनगोन, ओरैबादि क्लियार। वाव, ब्लु वाटार। ओरैबादि समायनाखा पेराडाइस एडभेन्सार केम्पिंआ। औ जों दा दिनैनि ट्रेकिंखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना जोबोर समायना भिउ पइन्ट नुनो मोनगोन। थ' लेट्स गो। जों माने दैमाखौ नावदो बारदियासै। लामा दोङो माने आगोलाव एसे थाबायनोबो भिउफोरा मोजांखाय।
guys, एसे फैनानै जोङो नै पेडि फिल्ड नुबाय फिथाइ थाइबाय माइआ पेडि फिल्ड दैमाखौनो बारथ'वाखै जों दैनि आइथिं माने थौले ओंखायनो बारनो हायो वाव मा जायगालै नै नोंथांमोना नुनो मोनगोन क्लियार दै ग्रीन वाटार दै सिंनि हाग्राफोरखौ नायनो नोंथांमोननोबो आङो खैला देखायगोन दिनै मेघालयानि खैला ओरैबादि समायना जायगा खैलायानो खैला इफोरो खैला अन्थाइ गोजा मारै जावो ब्र डाउन ग्रेड खैला आरो बारा मोजां क्वालिटि नङा बेखौ इसोर इउज खामा बे सानि माने सिंनि लेयारनिखौसो इउज खालामो ना खैलायानो खैला गाइस बे माने बुस्थुआ जावखान्दा गारनाय आरोना बे ल' क्वालिटि नोंथांमोना नायनो हायो नै मोजां नङा बुरै बुरै बेखौ माने इउज खालामा आरोना बेनि सिङाव मोनो मोजां क्वालिटिनिखौ बेखौ माने माबायाव इउज खालामो बिसोरो फाननो थाखाय बाट बेबो खैला जावनाय हाखर फुख्रि ओरैबादि गोथौ इयो जाहैबाय वाटारफल मोनसे फार्स्ट मोननाय वाटारफल इयो आरो सेकेन्डआ एसे थांबावनांगौ दे गाइस नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो वाव नै खैला जावनायफोरा बे गाइस आङो माबादि फोरमायनो ओरैबादि समायना जायगा बुंनोनो लागा गैया मोनसिगोनानो जों दा वाटारफलखौ गाइस ओरैबादि स्लिपार जायगाया गाहायाव ओंखारलांगासिनो जों दा नै वाव रिक्सलि थाबायनायफोरा जुदि पिस्लायोबा गोलैलांखागोन जि लासै लासै थाबायनांदो गाइस मा होनो आरो मैयानो ओरैबादि थाबायबाय डाबल डेकार रुट ब्रिजआव गाहायाव गोलैखागोन जुदि स्लिप जायोबा ओरैबादि डाउन वाटारा ओरैबादि क्लियार लोगोफोराथ' सयबायानो आंना आथिङा हाथारला माने आदैया एसे साबायादो बेलथायदो खोमा आदैया वाटारफलखौ जों मोनबायानो गाइस फाइनालि आङो वाटारफलनि सेरावनो दोङो नोंथांमोननो आङो वाटारफलखौ देखायनोसै पेपे वाटारफल 1 2 3 वाव terus. Woi! Dang. Udah. Giring.
Mwnha. Dạ. Gozo kader ya mana? Oke. Sudah tangga sudah turun bro ada gozo nane aram se ne gozo nane. Nabai di. Nana mansi yang omne ya kau. Mansi kalau omne ya kau. Nana donda jibo nama. Nai. Agle. Gedutar. Rekam lai. Hey, bye. Deden. Hello, hi. Hey, jump karo. Yeah. What's up, boy? Bye. Up. Guys, जोबोर दुगैबाय आं दैमानिफ्राय बे साइड दैमानिफ्राय बै साइडथिं आङो सानस्रिनानै पार जादों उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन वाटारफला इनो जोबोर समायनाखा बेनो जाबाय पेपे वाटारफल नै ब्र'आ जोंना पुसआप खालामनायदो बिथाङाथ' उसु गेलेबाय थाखायो स्टेटआवबो गेलेयो नेसनेलावबो गेलेयो ब्र'आ नोंथांमोना जुदि प्रेक्टिसनि माबाफोर स्किल नांगौबा बिथांनाव सोंहरनो हागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 Apa udah kam tola time gilaiman. So guys, दैया जोबोर गुसु दै ओमफ्राय नोंथांमोना नुगोन ओइ गेजेरनिया मार गोथौखा आं सानस्रिदोंबाबो एसेल' थांनो हादो गिनाय मोनो आरोना ओमफ्राय एसे धार जायो वाटारफल खाथियाव लागै थांबा बेनि उनाव इ वाटारफलनि खाथियाव दैया एसे ब्लु बेनि उनाव नैखिनिया एसे ग्रिन टाइप जायखिजाया इ ब्लुआ स्काइनि रिफ्लेक्सन फैनानै आरो गोथौ जायगाय बिदि कालार ओंखारो आरोना ब्लु बेनि उनाव नैबे जाबाय ग्रिन साइडआ ओरैबादि गुसु आरो ओरैबादि गोथौ जुदि सिङाव हाबलांबा बिदि अन्थाइनि गेप थायो दै गिदिर अन्थाइ दङ सिङाव जुदि अन्थाइ सिंनि गेपाव हाबनानै नांथायोबा ओंखारबोनो हानाय नङा ओंखायनो आंबो सिंद्रायाव थाङाखै एसे नायदोंमोन आङो मार गोथौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेफोरबादि गेप दङ बेफोराव हाबलांबा मानसिनि आथिङा नांथाबा ओंखारबोनो हानाय नङा जोबोर मोजां जायगाया स' नै मिल्कि ब्र'आबो जोबोर गोजांनानै ड्रेसखौ सोबगानना लाजोबबाय आरो मिल्कि ब्र'निया मोनसे चेनेल दङ मनिटाइजेसन जाखांनाय स' बिथाङा चेनेलखौ एसे सालायथ'वाखै नोंथांमोना जुदि बिथांनि चेनेलखौ सोरबा इन्टारेस्टेड दङबा बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन Description होगोन नाम्बारखौ साबस्क्राइबारा 4K भिउसा थाङो बिदिनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जागोन आंजों नाम्बारा डिसक्रिपसनाव थागोन दे ब्र' आंनि भिउवार्सफोरखौ बुं आरो माबा मोनसे BB ब्लगनि चेनेलनि गासै भिउवार्सफोर नोंसोर लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्टफोरखौ हरो दाबाव अके आरो जों नै राकेश ब्र' माबादि मोनखो बे जायगायाव फैना
ओइ नाय बेखौ देखायग्रो बिनि फिलिंखौ ला नोंथांमोनाबो फैनानै थांना दं नामाय गुसु गुसु खिन्थु गोजांनानै इसोरो ड्रेस गानजोबना दोङो दैयाव हाबनायाखै आंनिया जथा दाबो दोङो गाइस येस येस दे मा स' नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय माबादि नुदों जायगाखौ आरो भिडिअखौ नायनानै माबादि मोनखो कमेन्टआव एसे फोरमायहर आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अल खालामना ला जेब्ला आं गोदान भिडिअ होयो नोंथांनिसिम मोनहैनाय बादि नटिफिकेसना